नोंसिनि अननाया आंनि गोसोआव अराय सम थाबाय थागोन। दान्दिसेनि अनलायनायखौ रावबो अराय सम गोसोआव थाबाय थाया फिसा। नोंहा जुदि गोसोआव थायोब्ला आं गावखौनो खाफाल गोनां होननानै साननानै लागोन। थांनोसै बिदिब्ला, गोजोन्थों। थांदो फिसा, जिउ गोलाव जाथों। खोनासंलाय, लामायाव उखैयोब्ला बे थफ्लायाव थाइनैसो सुपारि फिथाइ दं। आरो हारसिं हारसिं जिरायलांनो बायोब्ला बे सल'माखौ नायलां। ट्रेना खारलांबाबो आंनि गोसोआ नोंजोंनो थालांगोन निजोम। ट्रेना खानसै, माबा गाखोहैदो। थादो बिदिब्ला। बिनि खाथियाव फैफिनबावनानैबो आंनि गोसोनि गुबै साननायखौ फोरमायनो हायाखिसै। हाय खाफाल, हावरिया गोसो। राजिब, नों फैदोंमोन। जेरैबायदि गुफुर जोमैया गोथां अख्राङाव गोजावनानै थायो आरो गोथां अख्रांजोंनो गोरोबनानै थाहैफिनो, आंनि गोसोआबो नोंनि गोसोजों गोरोबफ्लेदोंमोन। नों नाथाय दिनै थांफिनबाय। गोसोआ सानदोंमोन आंनि जिउआव दुफाङा फैबाय, नाथाय नों दिनै फैनानै थांफिनबाय। जेरै दाउफोरा बिबारनि बिदै सोबनानै बिरलांफिनो, नोंबो फैदोंमोन आंनि खाथियाव, नाथाय आंनि गोसोनि रंजा खुसि गासिबो लानानै नों दिनै थांफिनबाय। थारैनो आंनि साननाया फेलें जायोब्ला दैज्लांनि अखा बायदि थाइनै मेगनजों मोदैया बोहैग्लायबोगोन। दिनैनि बिदायनि बुब्लियाव आंनि गोसो गोरबोनि मिजिंखौ थारैनो आं फोरमायनो हायाखिसै। आंनि बिबार बागानाव नोंनि थाखाय बारसे बिबार थफिदोंमोन। बे बिबारा सानसे गेवलांगौमोन, अब्ला गां फुवारनानै गाबज्रिहरगौमोन, राजिब, नों बबेयाव दं? नों बबेयाव दं? राजिब, नोंनि थाखाय निजोम मुंनि बिबारा थफिदोंमोन। बोरैब्ला नों बे बिबारखौ बावलाङोब्ला आरो फिन आंनि जिउआव बेबायदि बिबारा माब्लाबाबो बारफिननाय नंला। एसेनोसै नोंनि खाफाल हावरिया निजोम।
नोंनि बे मेगन मोदैजों थफिनाय बिबारखौ गेवलांहोनो आसार दाननि दैबाना जानानै आं सानसे फैफिनगोन निजोम, आं सानसे फैफिनगोन। आं दिनै निजोमखौ मानो एसेबां गोसोखांखो? ट्रेननिफ्राय गोबां मानसि ओंखारबाय, नाथाय राजिबा बहाथो? बियो आरो माब्लाबा फैफिननाय नंला। सना आंनि खाथियाव जोनोम जोनोम थैस' थांस' सानैबो जुगामि थांनानै थालायनायनि अ सना I love you मोजां मोनबाय गोसो थोबाय मोजां मोनबाय आं नोंखौनो जोनोम जोनोम थैस' थांस' सानैबो थांनानै थानायनि
강수에 Semana selai selo bungsona nang masane Sergani goजोन खौ मोननो हायो Sergani गोजोन खौ मोननो हायो जेब्ला मोननै गोसो गोरोबलायो जेरै गुफुर जोमैयाव फुरिनि गांखङाव गांसुयो जोनोम फैस' थांस' सानैबो जुगामि थांनानै थालायनायनि असना I love you I love you आब'निजोम नों बेयावसो मानो आदैनि लोमजानाया गोब्राब जाथारदों औ जाबाय राजिब नोङो दिनै न'निफ्राय जेरावबो ओंखारलांनो मोना नाथाय आं सासे लोगोनि न'आवसो थांनो नागिरदोंमोन नङा नों दिनै जेरावबो थांनो मोना नाथाय नुथाय जेबो गैया आंनि लोगो नाराथिनि फिसाजोआ दिनै मुम्बाइनिफ्राय न'आव फैगोन बियो दा बेलासियाव जोंनाव फैगोन नों खोनानानै खुसि जागोन नोंनि हाबाखौ आं बेजोंनो थिग खालामबाय हो माने नों आंनि हाबाखौ थि खालामदों नंगौ नाराथिया बे नोगोरनि धोनि सुबुंफोरनि सासे धोन मान सन्मान समाजारि गासिबावबो जोंनि समरा समरि बेजों नोंनि हाबाया जायोब्ला जोंनि समाजारि गोहोआबो बारायलांगोन नोङो बिसोर फैजासिम न'आव थाबाय थानांगोन Remember, this is my order. मालायनाव मोजां सिख्लाफ्रा मा अरथाबबाय थायोब्रा आंनावलाय माथो रावबो अरथाबा नोंनो अरथाबगारदोलै नै नोंनावलाय खारापाराब सोर अरथाबबायनोसै थख्लाख्लालाय आंनावबो फैसा दंब्रा हाबा जाखांबासो नुगोन आं बेबायदि न'खौ नै दंनायखायसो नोंनाव नोंलाय बेसे साइज दंब्रा खिथु गांगरगुरलाय सिख्ला मानसिफ्रानो एसे लोदो जायो नालाय साइज गैया बाइस गैया नोंगाव नोंलाय माबार माव जोंनाव गाहाम बुस्थु फैयोनो दिनै बरायबाय स्टुपिड हासिबा बोख्लाय आंहा मा जाखो नैबे हासिबखौ बोख्लाय बियो बे जोंनि हासिब बे हासिबजों नोंनि मैलाफोरखौ फुगारनो थिनदों आंनि मैला फुगारनो थिनदों नङा नोंनि बिमानि मैलाखौ आंनि नङा नोंनि नङा आंनि आंनि नङा न'नि मैलाखौ बुस्रिनो थिनदों थाथोंसै नों आरो मैला बुस्रिनो नांला नोंसिनि बिगोमाया न'आव दङ नोंसोरखौनो हासिब लानानै नेनानै दङ नङा हासिब लानानै नेयाखै
हासिब लानानै बुज्रावनो थिनदों थाद बावसियालाय मालाय हासिबजों न'खौसो बुस्रिनो थिनदों अ नंगौ न'खौसो आंबो जे बावसिया थां आयंखौ खोन्थाहैदो दे मानोथो एसे गुसुं फेन गानदों आंबो बावदासो फैसा गैया खोमा नोंसा ओंखायनो गुसुं गानदों स्टुपिड जों नोंसोर बायदि हाजार मानसि बायनानै दोननो हागोन स्टप इट औ नै स्टपिटआ फैगासिनो दङ माबा आयंआ फैगासिनो दङ उर्मिला बेनो आंनि फिसाजो अनजिमाया फै फिसा फै आंनि बिखायाव हाय आन्टी फाइन थेंक इउ हाय अनु हेलो बियो नोंनि आंकोल राजिबनि बिफा हाय आंकोल आंनि लोगोनि फिसाजो मैयासो मुम्बाइनिफ्राय फैदों बेखौ बुङाब्लाबो नायनानैनो मिथिखायो दिसि सैमानि बिदिसि बिगुर मा होनखो नों बुंदों समायना बिउटिफुल Where your son? सेंग्रा बबेहाय दङ फैलाव थां राजिबखौ खोन्थाहैथां आयै नोंसोर सावरायलायदो आं सासे लोगोनाव थांनो आयै आंबो थांनोसै दा माबा बुंगोन माबा बुंफ्लांगोन नोंहासो प्रेस्टिजआ थांगोन फैदो जोंहा सिङाव फैदो राजिब नोंखौ गाहायाव मेम साहाबा लेंहरगासिनो दङ माने आरो सोंबाव गाहायाव मेम साहाबनि मासे गोमोथाव आलासि दंफैयो खालि बुङो हाय इसोर मा इसिदि गाननाय जोमनाया इसोर लाजाखाया नंगौ जि जोमखौथ' मथा मथि गानाखैनो बुंजायो गानब्लाबो ससे लंथं आं जेबोखौनो हमनो हायाखिसै नंगौ बे हाय सिख्लाजोंनो नोंखौ रायलायनो मेम साहाबा लेंहरगासिनो दङ बेबायदि गाज्रि आखलनि हिनजाव आं जिबनाव नुफेरबायाखै नोंबो जुदि बेजों हाय बुंदेरबाय थानांगौबा सारा जिबना हाय होननानै हेला लांनांगोन थांदो बे हाय सिख्लाजों नोंखौ रायलायनो लिंहरदों नोंसोर मा बुंनो नागिरदों आं जेबोखौनो हमनो हायाखिसै थांदो नायहैग्रोदो नुहैबासो हमनो हागोन थांदो थां फै राजिब फै हाय हाउ स्मार्ट खुलुमबाय बियो आंनि लोगोनि फिसाजो अनजिमा आरो बियो आंनि फिसाला राजिब Oh darling how sweet fantastic beautiful जोबोद महर गोसा I'm very kiss to you हेट गोजोन्थों जिराय बाबा जिराय नोंसोर जिरायनानै बाथ्राखौ रायलायदो Oh आन्टी बेयाव रायलायनायनि जेबो सुजुग गैया आन्टी आं राजिबखौ लानानै एसे बाहेरायाव रायलायहैनि थांदो ना आयै बियो नोंजों दसे निजोम जायगायाव रायलायनो नागिरदों बेवहाय नोंहा मानिथो हेंथा
नोंसोर रायलायलायनानै गावबा गावनि गोसोखौ बुजिलायनानै लालायदो आहा आरो बुजिलायनानै लानो गोनांथि गैला आन्टी I like you very much थौदो बेरायहैदिनि Come on Come on फुलि राजिबा बे हाय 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 होननाय सिख्लाजों हाबा जानांगौब्ला बे सारा जिबनाव खाफालाव आखाइ होनानै हाय हाय होननानै थैनांगोन बियो बिनि अनगा जेबो राहा गैया गैयाथ' आरो जोंहा नों बेबायदि जानाङालै नै नोंहा मानो बिदि होननांगौ आंखौ आं दाबो नोंनि हिनजाव दाथ' जाथ'वाखै र' देनां हाबा जाबाथ' नों आंनि हिनजाव जागोन ना Hi handsome फैदो फैदो ना बेयाव मानो लाबोखोनो आंखौ औ जायगाखौथ' आं पसन्द जायाखै थेवब्लाबो लाबोनो गोनां जाबाय आं दिनै आं बम्बेआव थानायमोनब्ला नोंखौ लानानै हाय नाइट क्लाबाव नङाब्ला डिस्क' क्लाबाव नोंखौ लानानै डान्स खालामगौमोन आं Oh my god आंनि गोसोआ थाथेरनो हाला हाय handsome नों मा सान्दों नों सान्दों मुम्बाइनि खोथा आं सान्दों बे सहरखौ नागारनानै बै गामियाव थांनो हानायमोनब्ला गामि माने मबे गामि गोजोनपुरि एसे समायना समायना जोबोर हायना गोनां मिथिंगानि महरा What nonsense गामियाव मा दङ खालि दङ दंफां लाइफां आरो हाखर हाला I hate proper village I love village because village is my mother country मा सोमोनांथाव नों बे फिसा सहराव थानानै थारैनो आनकालचार रोंथारबाय Okay don't mind आं नोंखौ थाबैनो मर्डान खालामगोन Please come on darling come on Sorry I'm really sorry नों जेबो साननाङा Come on darling नों गोसो जायोबा आंखौ किसबो खालामबो हायो Stupid You are go to hell